रायजो राजाया जों जि बारग' एनडिएफबिआ जि मिशनखौ लानानै खामानि मावदों बे मिशनाव रायजो राजाया गोबां सहाय खालामदों गोबां अनसायदों बिनि थाखाय जोङो साक्सेसखौ मोनबाय थादों आरो बाव आङो साबायखरसो बावनो इच्छा खालामो दिनै जाय उन्दै उन्दै गथ'फोर जायफोरा कलेज फरायहांदों जायफोरा आन्डार 18 आन्डार 20 जाय गथ'फ्रा भैरबकुन्दफोर बायदि बा बबेबा पिकनिक स्पटफोरावहा थांनानै जाय गथ'फ्रा जौ लोंहैयोमोन गान्जा सोबहैयोमोन ड्राग्स लाहैयोमोन बै गथ'फ्रा दिनै जोंनि खोथा बाथ्राफोरखौ अनार होदों रेसपेक्ट होदों बिनि थाखाय आं बै जाखांफुनाय इयुथ एबा जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं साबायखरसो बावहरनो इच्छा खालामो लोगोसे जोंनि बिमा बिफाफोर जाय बिमा बिफाफोरा दिनै गावनि गथ'फोरखौ कन्ट्रल खालामनानै दोनदों बिथांमोनखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थागोन जों जि मिशनखौ दिनै लानानै खामानि मावदों बे मिशना जोबलांनायनि बाथ्रा नङा जों दिनै प्रयटेक्ट एरियायाव प्रयटेक्ट गामिनो लाइजाम होनानै प्रयटेक्ट एरियायाव जोङो मोनसे ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि जोङो दागासिनो दङ मोनसे कमिटियाव अबेबा 60+ 60 70 80 बेबायदि मेम्बारफोरखौ लानानै जोङो बे कमिटिफोरखौ दागासिनो दङ जेब्लानोखि जों गुतै जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहा गुतै बे कमिटिफोरखौ ओनसोलारि कमिटिफोरखौ दाखांगोन अब्लानिया जोङो गासै ओनसोलारि कमिटिफोरखौ जोङो लाफानानै सावरायगोन आरो जों माखासे आयेनफोरखौ बानायगोन आरो बै आयेनफोरखौ जोङो मोनफ्रोमबो गामिफ्राव सार्कुलेट खालामगोन आरो बै आयेनफोरखौ मानिनानै सोलिनो थाखाय जोङो मोनफ्रोमबो गामिफोरखौ रिक्वेस्ट खालामहरगोन बेबायदिहै जोंनि खामानि मावनाया जोबनानै थाङा दिनै सुरुसो जादों बे जालांबायानो थागोन जेब्लासिम जोंनि हारिया बायफ्लेनाय बर' समाजा फोसाबजाया अब्लासिमहालागै जोंनि बे मिशन आरो जोंनि खामानिया दावबायबाय थागोन जाबायानो थागोन बे सोरनिबा बेफार फालांगि डाउन जानायाव दायनिगिरिया जों नङा आरो बिथांमोना अकल जौ फाननाया जे बेफार फालांगि बे नङा मानसिनि जिबनाव गोबां खामानि दङ जाय खामानिफोरखौ मावनानै न'खर खुंनो हायो समाजाव मोजां खामानि मावनानै न'खरखौबो फोसाबनो न'खर खुंलांनो हायो बेबायदि बिभिन्न खामानिफोर दोङो आं खावलायगोन बिथांमोनखौ जे बेबायदि जौ फाननानै बा सोरबा गान्जा फाननानै जायफोरा बेफार फालांगि दङमोन बिथांमोननि बिजनेसा डाउननिफ्राय डाउन फैदों होननानै जाय नोंथांमोना जिहेतु सोंदों बिनि फिननायखौ आं बेखौसो होनगोन जे नोंथांमोना गुबुन राहा लामा लानानै गुबुन बेफार फालांगिफोर खालामनानै न'खर खुंलायनायखौ जों हास्थायदों आरो दिनै जोङो नैबे गरायमारि ओनसोलावहा जोङो दिनै ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटिखौ जोङो दानो थांगासिनो दङ जोंनि इनफरमेशन बायदियै गोबां बे ओनसोलावहा जों भुटाननिफ्राय आरो अरुणाचलनिफ्राय गान्जा फालांगि खालामग्रा भुटान आरो अरुणाचलनिफ्राय गान्जा लाबोग्रा व्यक्तिफोर दङ बिथांमोनखौ जोङो साबधान बानि होनो इच्छा खालामो बावैसोनि समनि गेजेरावनो जोङो रायजोनि सिग्रोमनाय रायजो राजाखौ लानानै जोङो सिग्रोमगोन बै सिग्रोमनाय समाव जुदि तथ्य मोनोब्ला बिथाङा रायजोनि पानिशबो मोनगोन बिनिखाय दानिफ्राय लानानै सांग्रां जाखानो थाखाय आरो गासै बेफोर बेफार फालांगिखौ नागारनानै समाजनि गनायजाथाव खामानि मावनो थाखाय आं खावलायहरगोन आरो मैयानि तारिखआव जोङो कुबेरालि ओनसोलाव 28टा गामिखौ लानानै जोङो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटिखौ दाफुंबाय आरो दिनैबो 22टा गामिफोरखौ लाफानानै गरायमारि ओनसोलाव जोङो बे कमिटिखौ दानो थांगासिनो दङ आसा खालामदों बे कमिटिफोरनि खामानि मावनायनि गेजेरजों आरो समाजा जोंखौ सहाय आरो हबगिता होनायनि गेजेरजों जों समाजखौ फोसाबलांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों आं बेखौनो बुङो जे आं साबायखर बावदों दहायबो आं बुंदों जाय व्यक्तिफ्रा बारग' एनडिएफबिआ जि मिशनखौ लानानै खामानि मावदों बे मिशनखौ गोसो गोरबोजों आजावदों जोंखौ अनार होदों बारग' एनडिएफबिल' नङा ओनसोलनि समाजखौ लाफानानै जों जिहेतु खामानि मावदों बे समाजनि रायजो राजाफोरखौ मान सनमान होनानै बिथांमोना बेबायदि बाइक साखावनाय बबावबा फैनानै आबदामारि फैनाय बेफोर गैया जादों बेखाय आङो जाय व्यक्तिफोरा बेबायदि मानिनानै सोलिदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों उननि बेलायाव बिथांमोननि भबिष्यतआ ब्राइट जाथों जौगालांथों समाजाव सासे मोजां मानसि जाथों समाज दैदेनगिरि जाथों आरो फैबाय थानाय समाव सासे गिदिर अफिसार जाहैथों आं बेखौसो गोसो गोरबोनिफ्राय आनान गसाइनियाव आर'ज गाबहरो
लासैनो थारैनो नंगौ भैरबकुन्द दिनै बन्द' जानानै जोंनि बर' ओनसोलफ्रा बेखौ जोबनायखाय बेलेगाव जायगा लागोन होननानै जाय जोंनि ओनसोलाव जि रिजर्टफोर दोङो जि धाबाफोर दोङो आं खावलायगोन जे नोंथांमोना आन्डार 25नि गथ'फोरनो जाहाथे जौ होआ सिगारेट होआ थांखु होआ आं बेखौ खावलायगोन आरो बेखौबो आं बुंगोन दिनै जाय बेक्तिफोरा सिगारेट फानो थांखु फानो जौ फानो अन्नानै आङो खावलायगोन जे आन्डार 25 जाय गथ'फ्रा फरायफुबाय थादों जाय गथ'फोरनि ब्रेना दायो ग्र' आप जाबाय थादों जाय गथ'फ्रा फैबाय थानाय समाव केरियार दानांगौ बैसोर गथ'फोरनो जाहाथे सिगारेटनिफ्राय आरम्भ खालामनानै फेग्रा मुवा बेसादफोरखौ जेन फाना गुटखानिफ्राय आरम्भ खालामनानै फेग्रा मुवा बेसादफोरखौ जेन फाना आं बेखौसो खावलायगोन